हगमाबिल लाइमोन क्लाब काम लाइब्रेरिया बैसागुजों लोब्बा लाखिनानै दिनैनिफ्राय 11 आरो 12 एप्रिलसिम साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 27थि रंजालि बैसागु फोरबो खुंफुंदों। हगमाबिल एमइ स्कुलनि लांगोनानि गेवलां फोथाराव कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय हगमाबिलाव गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंफुंनाय बायदिनो देग्लायबो लाइमोन क्लाब काम लाइब्रेरिनि बानजायनायाव 27थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय खुंफुंनो 3 टीम। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव गाहाय दरखं बेखेवगिरि महरै बेखेवो मानब सेवा संघनि आफादगिरि बिरखां बर' बिथाङा। लोगोसे फुंबिलि समाव हगमाबिल लाइमोन क्लाब काम लाइब्रेरिनि फिरफिलाखौ उरायहोयो आफादनि आफादगिरि दावहारु ब्रह्म बिथाङा। आरो मुंख्लंफोरनो आलारि बाथि सावजेनो बारग' गामिगोरा उदय चन्द्र ब्रह्म बिथाङा। मख'नो गोनांदि बे बैसागु फोरबो खुंफुंनायावनो गोबां समाज सिबियारिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लागोन होननानै फोरमायदों हगमाबिल लाइमोन क्लाबनि बोसोनगिरि सदाराम ब्रह्मजों लोगोसे हगमाबिल लाइमोन क्लाब काम लाइब्रेरिनि नेहाथारि खुंगुर बसुमतारी बिथाङा। आच्छा गिबियावनो दिनै जे नोंथांमोन जोंनि बे रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बे हाबाफारियावहाय नुजाफैनानै जे खौरां लाफैदों बेनि थाखाय गिबियावनो आङो गासै पर्टेल निउस नोंथांमोननिसिम लाइमोन क्लाब काम लाइब्रेरिनि जानानैहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ आं जासिग्रोबाय। दा हयथ' बाव फैनानै नोंथांमोना एसेबाबो फिल खालामफैदों खोमा आं बेखौ गिबियावनो साननानै लाग्रोबाय। थांखिया बेनो जे जोङो 1997 मायथाइनिफ्राय बे रंजालि बैसागु फोरबो बरायनाय हाबाफारिखौहाय खुंबोयै दिनै जों 27थि बेयावहाय आगान होनाय जाहैबाय। बेखौ सानोब्ला नुगोन जे जों बेवहाय बे हाबाफारिखौ खुंबोनाया गोदान नंला, खोब गोजामानो जाबाय जों होननानै लानांगोन। थांखिया बेनो जे बे रंजालि बैसागु फोरबो बरायनायनि गेजेरजोंहाय जोङो जे जोंनि बे हगमाबिल गामिनि रायजो जानाय बा फरायसाफोर बा जोंनि इयुन जोलैफोर बिसोरखौ जों गासैबो बिथिङावहाय जेरै सोलोंथाइनि बिथिङानो जा, गेलेनायनि बिथिङानो जा, बा बायदि बायदि बिथिङानो जा, हारिमुनि बिथिङानो जा, बे फारसे जों गुबुनफोर बायदि समानैहाय जों दावगालांनायनि फारसे माबा मोनसे जोङो बिसोरनो होनो हायो नामा, गिबियावनो जों बे नोजोरजोंहाय जों बे फेस्टिभेलखौ खुंबाय थानाय जादों। लोगोसे जे जोङो गामियावहाय गोदो जों नुयोमोन जे सिगाङाव जेब्ला जों नुयोमोन रंजालि बैसागु फैयोबा आलदा आलदायैहाय ग्रुप ग्रुप जानानै रंजालायनाय बा बैसागु जालायनायखौ जों नुनो मोननाय जायोमोन। दा बेखौ जों गासै खेबसेनो बोरैबा रंजालायनानै जोंनि गामिनि सुखु दुखु गासैबो बिथिंखौहाय सावरायलायनायनि मोनसे खाबुखौ जों लानो हायो नामा, गिबियावनो जों बे नोजोरजोंहाय जोङो बे फेस्टिभेलखौ जों खुंफुंबोबाय थानाय जादों। लोगोसे गारजेनफोरखौबो जोङो गावनि गथ' गथायखौहाय, गावनि इयुन जोलैफोरखौहाय जोङो दानि बे दावगाफु बा जुगावहाय कम्पिटिटिभ जुगाव माबोरै जोङो गथ'फोरखौहाय जोथोन लानांगोन, सोलोंथाइ फारसे जों माबोरै गियान होनांगोन, बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो बे बैसागु फेस्टिभेलजोंहाय लोब्बा लाफानानै जोङो बोसोरफ्रोमबो अपेन सेसन बा गेवलां मेल खुंनाय जायो। आरो बे गेवलां मेलनि गेजेरजोंहाय जोङो जेन'बा मोजां आलासिफोर जों लिंनानै लाबोनाय जायो। जेन'बा सोलोंथाइ बिथिंनि फारसेनो जा, आबाद मावनाय बिथिंनि जा, बा हारिमु बिथिंनि जा, जों गासैबो बिथिंनि फारसे आलासि लाबोनायनिहाय जोङो एवारनेस होनो नाजाबोबाय थानाय जादों। आरो बुंनानै लानांगोन जे जोङो बे फेस्टिभेलनि गेजेरजों जोंनि गामिनिफ्राय जाय फरायसाफोरा मेट्रिकआवनो जा, ओइस आवनो जा, बिएआवनो जा, बा गुबुन गुबुन एग्जामावनो जा, जाय बिथांमोनाहाय टप बा फार्स्ट डिभिजन बेयाव उथ्रिबोनो हानाय जादों, बिथांमोनखौहाय जोङो थुलुंगा बान्था होबाय थानाय जादों। जाहाथे बिथांमोननि गोसोआवहाय एसे थुलुंगा मोननायनि गेजेरजों आरो बिथांमोननि थुलुंगा होनायखौहाय जों थुलुंगा बान्था होनायनि गेजेरजों बिथांमोना जे साक्सेस जादों आरो बे जोंनि इयुन जोलैफोराबो बिथांमोनखौ फल' आप खालामबोयो, जों बेफोरखौ मिजिं लानानै जों बे फेस्टिभेलखौ खुंबाय थानाय जादों। आरो आंनि बुंनांगौआ बेखिनियानोसै। माबायदि आब्रुथि मोसाहोफोरा देग्लायनिखौहाय आब्रुथिया बेनो जे प्रग्राम सिटआव नोंथांमोना नायबा नुगोन जोङो
गासैबो जेनेबा थुनलाइयारि बादायलायनाय जों बेखौबो लानाय जादों, स्पर्ट्स बिथिङाव फारसे बादायलायनाय जों बेखौ लानाय जादों आरो गाबोन सोराङोब्ला फुङावहाय जोङो माखासे हाबाफारिफोर दं। बाव मख'नो गोनां जे जोङो खौसेयैहाय गामियै जा रायजो राजा दं ओंखारजोबनानै बेयाव जोङो मोनसे बैसागु मोसानाय हाबाफारि लानाय जादों। लोगोसे सानसुआवहाय जोङो मोनसे गेवलां मेल, बेवहाय गोबां मोजां मोजां आलासिखौ जों हांख्रायनानै लाबोनाय जागोन आरो मोनाबिलियाव माखासे जों सिंगार्सफोर गायकफोरखौ लाबोनानै भेराइटि शो बा बायदि बायदि दिन्थिफुंनाय जों बेखौ खुंफुंनाय जागोन। जोंहा हाबाफारि बायदि नैथि हाबाफारि बे जोबनानै थांबाय। थामथि हाबाफारियाव दङ जोंहा बगमाबिल खुंगानि स्निथि रंजालि बैसागु फोरबोनि गाहाय सायनासालि बेखेवनाय आरो बे हाबाफारियाव बेखेवगिरि हिसाबै जोंहा हांख्रायनानै लाबोदों मुस्रि पुष्परन बर', बिथाङा जोंनि बगमाबिल गामिनिनो बिटिसि चेयारमेन, दा बिथांखौ हांख्रायनानै लाबोनाय जादों आरो। मा हाबाफारि लाफादेरनाय जादों? ओरैनो जोंहा हाबाफारि बादियै गथ'साफोरनि गेलेनाय आरो हिन्जावसाफोरनि सियार खेला गेलेनाय आरो आइजोफोरनि दुरुं बोनाय आरो हौवासाफोरनि थाखाय थालिर गाखोनाय आरो आइजो माहारिफोरनि थाखाय हांसो खेला गेलेनाय आरो जोंहा लिटारेरि प्रग्राम हिसाबै दङ जोंहा खन्थाइ आवरायनाय आरो कुइज कम्पिटिसन आरो एक्सटेम्पर स्पिच आरो जायगायावनो खन्थाइ लिरनाय बादायलायनाय, बे आरो। माबायदि रेसपन्स मोनबोदों बेबायदि हाबाफारिखौ खुंफुंनायाव सिगां समनिफ्राय दासिमाव? सिगां समनिफ्रायनो जों नुबोदों दि आवगायबोगासिनो जोंनि बे हाबाफारिखौ लानानै जोंनि बगमाबिल गामिनिफ्राय मोजां मोजां फरायसा ओंखारदों। फार्स्ट डिभिसन थांबाय थायो जोंनि बोसोरे, मेट्रिकनिफ्रायबो ओइस एसनिफ्रायबो, आरो बोसोरफ्रोमबो जोङो बे हाबाफारिखौ जोंनि नैबे रंजालि बैसागु खुंनायजोंनो थुलुंगा बान्था महरै बिथांमोननो होयो आरो जोंनि बगमाबिल गामियाव साबसिन आबादारि महरै सायख'नानै लानाय जायो। बे साबसिन आबादारिनो जोङो मान बिलाइजों लोगोसे 1000 रां होफानाय जायो आरो बगमाबिल गामियावनो जोंनियाव साबसिन गेलेगिरि हिसाबै सायख'नानै लानाय जायो। बे बिथांनोबो जोङो बान्था हिसाबै होनाय जायो आरो मोनाबिलियाव जोंहा भेरिटि श' जागोन आरो बे भेरिटि श'आव जोंनिनो मानगोनां मुस्रि सोरजिसुमा बसुमतारी, बे बिथाङा हारिमु मोनाबिलियाव बाहागो लाफैगोन। बेखिनियानो। मा मेसेज होनो लुबैयो साफ्रोम रायजो राजाफोरसिम गेजेराव साननैसोल'सै रंजालि बैसागुआ? बेखौनो आङो साफ्रोमबो रायजो राजाफोरनो खावलायनो सानो जे जोंनि बे बोसोरफ्रोमबो खुंबोनाय देग्लाय 27थि खेब जाबाय। बे 27थि खेब रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव गासैखौबो बैसागुनि जेनाखि गानग्रा जोमग्रा बेखौ हिन्जावफोरखौ गाननानै फैनो खावलायो आरो जोंनि सेंग्रा बिथांमोनखौबो गामसा आर'नाइ लानानै जोंनि बे मेलाव बा बेनि रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव बाहागो लाफैनो आङो गासैखौबो खावलायो आरो जोंनि बे बैसागु फोरबो मोसानाय हाबाफारियाव जोंहा बेखेवगिरि हिसाबै लिंहरनाय जादों जोंनो क'क्राझार समस्तिनिनो MLA अबिराम नार्जारि बिथांखौ खौसे बैसागु मोसानाय हाबाफारियाव बेखेवगिरि हिसाबै लाबोनाय जादों। बिदिनो आरो जोंनि बे गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै डक्टर बारहुंखा नार्जारि बिथां सारखौ लिंहरनाय जादों।